Hai, खुलुमबाय आङो महेन्द्र एडुटेइनार आरो मोटिवेशन स्पिकार रियेलि नोंथाङा सोर रियेलि आं सोर मा एक्चुअली बे बाथ्राखौ जों नैबेबायदि होनजायो बे बुहुम संसाराव जेसेखि मानसि जोनोम मोनाखै मानो रावबो रावजोंबो एक्जेक्ट समान नङा महराबो एक्जेक्ट समान नङा बिथांमोननि जा आखु जा सान्थौ जा साननाय बे रावजोंबो एक्जेक्ट समान नङा सोरजिनि बे सोरजिथायानो सामथिं इउनिक सोमजिखायो साफ्रोमखौबो एसे गुबुन गुबुनै सोरजिखादों That means नोंथाङा नों आंआनो गावबा गाव स्पेसियेल माबा मोनसे हरखादों सोरजिनि बेबायदि दाथाया गोमोथाव बयखौबो माबा नङा माबा मोनसे स्पेसियेल एक्सट्रायै हरखादों That means बयहाबो गावहा माबा मोनसे माबा नङा डिफारेन्सियेट दंखायो थ' बेबायदि थासारियाव जों सोरखौबा फल' खालामनानै सोरबा बायदि जानो लुबैना एसे गोरोन्थियानो मानोना जोंहा गावबा गाव माबा मोनसे नङा माबा मोनसे इउनिकनेस दं बे इउनिकनेसखौ जों नागिरनानै एबा गाव खालामनानै गाव दिहुननानै जुदि आगान होयो अब्लानिया जौगानाया जाखाथारो मानोना दुनियायाव बे बुहुम संसाराव जेसेखि मानसिया जौगादों बिथांमोना माबा नङा माबा मोनसे एसे एक्सट्रा इउनिक मावदों एक्सट्रा एसे मावदों जायनि थाखाय बयबो बिथांमोनखौ सिनायो सोरबा सोरबा एक्जेक्ट मावाखै मावदोंबा बिथांखौ बारा सिनाया मानो होनबा सिनियर जुनियर जाहैगोन अब्लाना सोरबा अमिताभ बायदि ओंखारोबा अमिताभ बायदिनो खालामथारनो नागिरोबा एसेबा बेखौ अमिताभ होनना मिथिजानाय नङा मानो जुनियर अमिताभनि जुनियर थारमाने स्पेसियेलिटि जेबो थानाय नङा जास्ट अमिताभ फल'वार जागोन थ' बेबायदि रियेलि लाइफआव एक्सट्रा साक्सेस एबा बुहुत जौगानोबा एक्सट्रा जिखिनि इउनिक हरखादों जोंनो जिबायदि जोंखौ एक्सट्रा सोरजिखादों बे एक्सट्राजों गावनो मोनसे फिलिं दंखायो एक्सट्रा मा नागिरदों गाव बे फिलिंखौ लाना जुदि मावलाङो अब्ला साक्सेस जानो हायो दुनियायाव रावबो रावजोंनो एक्जेक्ट नंखाया दा गिदिर मानसिफोरा साक्सेस मानसिफोरा बोरै मावदों बेखौ नायनानै गावनि जि इउनिकनेस दङ बेखौ लाना थांबानो जाबाय गोबां बिदिन्थि दं जेरै ब्रुस लीया बोरै सानो अमिताभआ बोरै सानो अक्षय कुमारा बोरै सानो बेबायदिनो माइकेल जेक्सना बोरै मावदोंमोन इलन मास्कआ बोरै मावदों बिल गेट्सआ बोरै मावदों जेफ बेज'सआ बोरै मावदों बेफोरनि गासैखौबो एसे सोलोंनानै गावनि जि इउनिकनेस बेखौ बोरै आं गुबुन सिस्टेमै गावनि मडेल लांनो हायो बेखौ जुदि नाजानाय जायो अब्ला जों मोनसे एक्सट्रा गावनि इउनिकनेस बानायनो हागोन आरो बयबो गुबुन गुबुनखा बेनिखायनो साननाङा दे आंहा जेबो गैया आं एखौबो मावनो हाया आं उइक मालायफोरा खाफाल गोनां बेबायदि साननायनि जुक्ति गैया बेफोर बाहानासो जाहैगोन दहायनो बुंखादों इसोर जाय सोरजिहरदों बिथाङा साफ्रोमखौबो इउनिकनेस हरखादों बे इउनिकनेस गावनि बायदि जानानै गावनि इउनिकनेसखौ नागिरनानै आरो गाव बायदि जानानै गावनि महरखौ गावनि थांखिखौ गावनि खामानिखौ मावलाङोबा अराय सम एसे गावनि एक्सट्रायै गावखौ मोनथिजानाय जाहैखागोन आरो सोरखौबा फल' खालामनाय बिथांबायदि जाथारनांगौ बे बाथ्रा गैया बयहाबो इउनिकनेस दं बेखौ ला बे इउनिकनेसजों थां अब्लानो गावखौ बे बुहुम संसाराव गुबुन धोरोमै बयजोंबो मिथिजानाय खालामनो हायो आरो नैबेखिनियाव बुहुत मानसियानो ओरै सानना लायो जे आंहा जेबो गैया आंहा केपासिटि गैया आंनि एख' नलेज गैया बेबायदि सानो बिदि नंथारा दुनियायाव रावबो साक्सेस जानाय मानसिफोरा जोनोमनिफ्रायनो लाना फैखायाखै इउनिकनेसखौ एबा नलेजफोरखौ सोलोङैसो बेखौ बांसिन मोनखादों आरो गोबां धोनि एबा साक्सेस जानायनि फिसालायाबो बिनि इयुन जेनेरेसनबो गेदेर जायो बेखौ जों नुदों
बे गावनि सायाव सोनारो साक्सेसआ गावनि सायाव सोनारो मानोना इसोरानो जोंखौ इउनिकनेस हरखादों जुदायै जुदा बानायखाना हरदों बेयाव गावनि बे जुदाथिखौ मोजां लामाजों मोजां सोलोंनानै माबायदि लांजायो बेखौ मोजाङै जुदि नोजोर होयो अब्लानिया जों ओरैनो बिराद इजियै बिराद एक्सट्रायै बयजोंबो मोनथिजानाय मोनसे साक्सेस लामा मोनहैनो हायो थ' ओरैनो जों फाग्ला फाग्ला सोरखौबा फल' खालामनो थाङो बे नङा गाव बायदि जा आरो गावनि बायदि सोलोंनायजों लोगोसे गावनि जि गावबायदि जानो नागिरो बेखौ गोजौ फारसे लाना थां अब्लानो गाव बुहुमाव साक्सेस आरो सिनायजानाय जागोन थ' जोबथारनायाव नैबेखौनो आं होननोसै नोंथाङानो आंबो आंआनो हरखादों बयखौबो जुदायै इसोरानो सोलोंनायजों जा नोंथाङा नोंथां बादि आंबो जानि सोलोंनानै आं बादि बिदिनो जुदायै जौगासार मुंदांखा जायो बयजोंबो मिथिजायो सिनायजायो जोबथारनायाव बेखौनो नोजोर बोनो नोंथांमोनखौ हांख्रायनानै आंनि बुंनायखौ आंनि बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय गोजोन्थों।